गरेसराव सानथामनि हाबाफारि लानानै 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेसर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो थाखाय साखाफारा। खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो खुंगा 17थि गरेसर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 23, 24 आरो 25 आव खुंनो साखाफारा जाबाय। बानजाय आफादनि फोरमायनाय बायदिब्ला 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेसर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांमोना बाहागो लागोन होननानै फोरमायदों। गिबियाव सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय बियाब गौथुमनि दैदेनगिरिजों लोगोसे गामिसानि दैदेनगिरि आरो गरेसर हालामनि एबा गरेसर बियाबनि बेन्दोङाव थानाय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। फैबाय थानाय गरेसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 17थि बोसोरसालि जथुम्मा, सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरसालि जथुम्मानि थाखाय गरेसर बियाबनि थानसालियाव गरेसर बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो बानजाय आफाद आरो जिल्ला गौथुम गासैखौबो जयै लोगो नांनानै गोग्गोमै मोनसे बोसोरसालि जथुम्माखौ जाफुंनो थाखाय जोङो आवगायदों। बेवहाय सानजा तामुलपुरनि बेन्दोङाव थानाय गासैबो बियाब गौथुमनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफ्रा गोग्गोमै अनसुंथाइ होदों। बेजों लोगोसे बानजाय आफादाबो हरखि सान बियाब गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनाबो हरखि सान खामानि मावनानै जे गरेसर हालामनिफ्राय दुलाराय बुहुमाव मोनसे रादाब हरनो नागिरदों जे बाथौ धोरोमाबो दायो एला खेला नंखाय धोरोम जानानै थायाखै। गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा जेरैबायदि जौगासारदों बेबायदि दिनै बाथौआबो दावगालांगासिनो। फोसाबनाया गौथुमारि बिथिंनिफ्राय फोसाबनाया मात्र 30 बोसोरल'सो जादों। बे 30 बोसोरावनो थोजासे नङाब्लाबो गोबांखौ फोसाबनो हाबाय होननानै जों सानजायो। दा दिनै बे निउस चेनेलनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ इन्टारेक्सन लानायनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर थाबाय आरो लोगोसे इयुनाव बेबायदि जों लाबाय थासिगोन। जे बेनिखायनो आङो खावलायनो नागिरदों जे धोरोमजों हारिमुवा लोब्बा दंखाथारो। जायफोर जोंनि हारिनि गेदेमा सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा मानिबा जाहोनाव गुबुन धोरोम लाबाय बिथांमोनखौ आं खावलायदों जिल्ला गौथुमनि आफादगिरि हिसाबै जे बिथांमोना गावनि धोरोमनि न'आव फैफिननानै गोग्गोम मोनसे समाज दानायाव बर' हारिखौ हारिमुनि फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगाहोनायाव बिहोमा होयो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जों नुदों गरेसर हालामाव जोंनि मानसिनिनो गुबुन धोरोम आजावनानै दिनै समाजखौ गुलाय गुजाय खालामनो नागिरनायखौ जों नोजोर होबाय थादों। बिथांमोनखौबो जिल्ला गौथुमनि आफादगिरि हिसाबै आं खावलायगोन बिथांमोनाबो फैफिनाब्लाबो गावनि धोरोमनि न'आव बिथांमोना जाहाथे बर' समाजखौ थेर बेथेर खालामा बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। मानो होनब्ला धोरोमाव सहायनाय निमाहा होनाय बेफोर दंखाजोबो। बेनिखायनो जों निमाहा होलायनांगोन, जों गनायना लानांगोन। मानो होनब्ला रिलिजियननि अर्थआनो बेनो जे गनायनानै लानाय। दा बेयाव बाथौ धोरोमा जिहेथु बर' हारिमुजों लोब्बा थानाय मोनसे धोरोम, बेबो थिग मोनसे धोरोमा मोनसे जाथिनि जानो हाया बेबो नंगौ। नाथाय माने गुदि हमजेनग्राया मोनसे जाथिनिनो सोरबा सुबुं जानो हागौ, सोरबाया बेखौ मोजां मोननानै आजावनाया बेलेग बाथ्रा। नाथाय जों रोखायै बुंनांगोन जे बाथौ धोरोमानो बर' समाजखौ जौगाहोलांनायनि मोनसे बिथा
आरो बेजोंसो जोङो मास्टार रेस दानो नागिरनाय जिथु जोंनि थांखि बे थांखिया थारै जाफुंहोनांगोन। मानो होनब्ला जों नुदों जे गुबुन गुबुन धोरोमाव थानाय जोंनि बर'फ्रा हयथ' सानदों जे जोंबो बर' हारिमुखौ लाखिदों एसेब्लाबो नंगौ खोथाया बे थार। नाथाय जाय आसार खान्थिनि गेजेरजों सासे मानसिखौ सारिनाय जागोन बा जाय आसारजों बाहायनानै माबा खालामनाय जागोन बेफोर आसारखौ बिथांमोना बाहायनो मोना, बिथांमोना धोरोमानो होबथायो। नाथाय बिथांमोनखौ जों मानिनांगोन, बिथांमोना दुलाराय बुहुमाव धोरोमजों नङाब्लाबो गाननाय जोमनाय खेराइ मोसानायफोरजों दिन्थिफुंदों। बे नाथाय बे थोजासे नङा, आबुं मोनसे हारिमुनि माबा नङा बियो। आं बुंनो नागिराखै दिनै बाथौ धोरोमाबो जे गासिबो बर'नि हारिमुखौ जे लाखिजोबदों बेखौ आं बुंनो नागिराखै। नाथाय 80-90 हार बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो थांदों होननानै बुंजागोन। दिनै जुदि भारत सरकारा बर'फोरनो जुदि नंगुबै आलादा रायजो होमारथारोब्ला बेखौ फोसाबनायनि आगोल गभर्नमेन्टआ हयथ' नागिरो, इन्डिया गभर्नमेन्टआ कास्टमारि ल'। बे कास्टमारि ल'खौ आंनि फोथायनायाव जे गुबुन धोरोमाव थानाय बर'फ्रा हयथ' होजोबनो हायाबो जानो हागौ, बांसिन बाथौ धोरोमनि गेजेरजों थांगोन बायदि आंनि फोथायनाय। ओंखायनो दिनै बाथौ धोरोमजों समाज जोंनि बर' समाजखौ जौगाहोनायजों लोगोसे दिनै खाम सिफुङा एसेब्लाबो जिउ मोनखांफिनबाय आर'जनि बेबस्थाजों। नङाब्ला खाम सिफुङा जेराव खेराइ हान्जा थागोन बेयावसो थागौमोन। नाथाय दिनै नुबाय जेराव बाथौ थानसालि बायरा जिरायब्लाबो बाथौ थानसालि दङ बेफोराव खाम सिफुं सेरजाखौ आलायना दोननाय नुदों, दामनो सोलोंदों। जायनि थाखाय दिनै बैसागु मोसाग्रा दोलोआ हान्जाया बांबोगासिनो। बेफोर जोंनि थाखाय मोजां इसारा होनजायो। आरो बे बेलायाव लाइमोनफ्रा मावनांगौ गोबां खामानि दङ। माने लाइमोनाव गोबां गोहो थायो, बे गोहोखौ मेलेम बाहायनानै जुदि जोङो दैदेनलांनो हायोबा थारै बाथौ धोरोमा मोनसे समाव दुलाराय बुहुमाव गोसारगोन। दाथ' दुलाराय बुहुमावनो गोसारगासिनो। ओंखायनो जों सानदों जे बाथौ धोरोमनि गेजेरजों जों बर'फोरखौ अन्तत माने खौसे खालामनो हायो नामा। दिनै बाथौ धोरोमा बर'नि गेजेरावल' नांथानानै थायाखै, बेयो सरनियाफ्रा आजावनो हमबाय, कलिता टाइटेलनि मानसिफ्रा आजावनो हमबाय, बर्मन कसारिफ्रा आजावनो हमबाय, आदिबासीफ्रा आजावनो हमबाय, नेपालि माहारिनि किसुमान माहारिफ्रा आजावनो हमबाय। ओंखायनो दिनै जोङो बाथौ धोरोमखौ बर'फोरनिल' होननानै बुंब्लाबो गोरोन्थि